लोगोफोर नै माइ हागासिनो जोङो मेचिनजों नोंथाङा नुबाय नै मेचिनजों उपाय गैला देग्लाय मेचिन जाबाय माइ हाग्रा मेचिना बिराद खस्थ' देग्लाय बिराद जारला बियार लोगोफोर माइ मारा होग्राजों नोंथांमोना नुबाय देग्लाय उपाय गैला जानो माने लास्ट जाबाय देग्लाय माइ हानायालाय नोंथांमोना देखा माइ बारि नै जानो लास्ट आरो देखाबाय आं माइनि ब्लग नै नोंथांमोना नुबाय लास्ट बेबायदि माइआ बिराद रेबबाय गोबावबाय गैला बेखौ मोनगासिनो masuk.